যতনুনো ফংকাহাম তিনি হিংকাই কমলপুর টাউন সক পাইজাক তাবুক হিংকাই তাবুক 11টা হাইল লাইক হাকিসা কমলপুর টাউন কাইসা স্কুল টেট এক্সাम नि बागै फाइमानि आं तोरिया आं जस्ट ड्राइवर ngै फाइमासे हिंगे ड्राइवर बा ताबुक नासिं मा दङ जे परीक्षा रे बायासाक 2टा 3टा जरा मा नासिंनाय हिंगे बेलाय तंखा बो फांतर लावो नासिंगै मा तंखा हायता तैताम खायनाय ड्राइवर नि सामंगबा नासिंगै मा तंसिनाय नगो थांना हंगाय तो सालो हिंगे सातुं गिरिं गिरिं ओ बुफां तला हंगाय बेलाय थान्दां ताबनि बागै नासिं मा तंखा माइबो किसाव खुइ तंखा फंगो दर दुखु साइ फाइमानि नाम हायता हिंगे जे एग्जाम पायासाक मा नासिंनाय हिंगे गोबां मा बरक खानि साकनते सिनानि मुसंजाक बायखा दा बहरनि साक सरि बाहाय ताबो गोबां मा कमेन्ट नखा हिंगे जतो कमेन्ट न तो आंबो रिप्लाय रिमै आबनि बागै शॉर्ट भिडियो सनामै यकनो किसा अपडेट दि रिसिवा नाहनाय हिंगे आनि साक ताबुक मोटामोटी काहाम न हिंगे आसे हामसगै थांका आमतै बुया आसे हामिया बिसनाव क्लाय दङ आमतै बुयाता हिंगे कनै कसारा तंजाव आनि साक ताबुक आमो हायता हिंगे बिथि साइ दङ तै जे मानसा गां बासिवै रक सावै मा दङ आसे कागिनि हाय साइ मालियाता हिंगे बासि साइ दङ बिथि साइ दङ हिंगे किसामिसा थाङै फाइ मानो आमो हायता